बरसा बेबी नों मानो बिदि एफा मोजां मोनो आं गावखौ नों आंखौ मानो एसेबां इगनर खालामो नाथाय नोंथ' खालि इमिनि सारा जेबो नुनो रोङा नाथाय जेबो नङा आंबो जेननायाव गैखाया दायो मा खालामनांगौ बेखौ आं मिथिखायो बर' बेबी नों आंनि आं नोंनि I'm coming नोंखौ माबोरै इमप्रेस खालामनांगौ बेखौथ' आं मिथिखागौ नायबाय था नों इमि बरसाखौथ' आं लाबोफिनखागोन आयै मा खालामदों आयै नै बाबा बैसागु बोथोर सफैनोसैना बैसागुनि एसेनो ओरैनो माइब्रानि जुमाय संनानै दोनदों आङो ओमफ्राय आयै माबामोनलै मा जाखो बाबा माबालै आयै साख्रिनि इन्टारभिउ होनो लिंहरदोंमोन आंखौ मा बिदिबाथ' मोजांसोना बाबा जागोना जायाथाय आयै थांनोना थाङाथाय आं मानो थाङा जानांगौ बाबा जाबाबो जायाबाबो खेबसे ओरैनो थांनानै फै जागोन आयै आं एसे रां दोनथुमनाय दङमोन बाबा गाबोन बेखौनो लानानै थांदो नाथाय आयै नों एफा खस्थ' खालामनानै दोनथुमनायखौ आं माबोरै लांनो दे जेबो नङा दे बाबा नांगौ समाव दोनथुमनाय राङा खामानि होआबा माब्लाथो खामानि होनो थेवबो आयै दे बाबा नों गाबोन थांदोल' मिन्थिबाय जायो जाया बेफोरो उननि खोथा बेफोरखौ साननानै खर' साननाङा जागोन आयै इमिनोबो खेबसे खिथाहरसै आङो मा होनबाथ' बियो बिराद मोजांनिसो खोथाना बरसा आइया जायखिया थांनो नायनो थिनदों औ थांदोना बिदिबा माथो जाखो औ इमि खेबसे थांनो नायसै जायखिया औ दे ओमफ्राय इन्टारभिउआ माला गाबोननो लिंहरदोंमोन बिदिबा मोजाङानो दे ओमफ्राय बरसा आं गाबोन नोंखौ बेस्ट अफ लाक होनो थांगोन दे मा नों फैगोन आरो औ फैगोन आङो दे होमबा आं एसे खामानि दंमोन मावग्रोनि औ दे होमबा बरसा थुना जोंहा बै फुसखाखौ जाहैनि बेखौनो जायो नामाब्रा है थुना आं जा गोथाव मोनखायो जानो थुना प्लिज नों जायाबाबो आंथ' जागोन ना थुना जोंहा प्लिज बेखौनो जानोसै आरो नोङो औ एसेबां गोथावखौखि जाया जायोना आंलाय माथो गोथावखौनो मोनालाय एसेबो नोंहा जायाबा थादो आरो होमबा आंथ' हले जाखागोन बिराद गोथाव मोनखायो आङो दे जादो आरो वाव आंथ' ना नुनानैनो खुदै गजोबखाबाय जि गोथाव मोनखायो आं जानो है आं बिदिखौ जानो बायोलै गफं गफासो मोनलाबायो आङो हाद्रि हालानो इस गावहा जाया नालायथो सान्दुं गोसायाव बेसेबां मोजां जानो मिथिगौ ना आं जाफेराखैलै जानोबो बायोलां आदा आंनो प्लेटसे हरलाय जानि आङो सिगाङाव बेसे खुसिमोन जों बरसा नाथाय दिनै बहाबा गोमालांजोब्बाय
आंनि फिसाया दिनै जा खामानियाव थांदों बे खामानिखौ मोजाङैनो मोजां नायहर आफा। गासिबो नोंनि सायावनोसै। आफा आनान गसाइनि अननायाव गासिबो मोजाङैनो मोजां जाबोबानो जाबाय। दाना नै ओंख्रिखौसो मा संबावगोनथाय आं दिनै। न'नि बारियावनो लागाय मोन्देर मैद्रुखौनो खानानै संनांसिगोन आं। दा बाबायाबा खैथासोबा मोनफैगोन न'आव? ओंखाम उखैगोन गथ'आ। फुङावबो जेबोखौनो जालांस्लाबनो हादिया। मादै? औ। मा खालामदों मादै? नै आं एसे मुस्रा सानो होननानैसो जिरायदोंमोन। ओमफ्राय नानियालाय सोर जाखोमोनथाय? आं सिनायासै। मादै आं बर'सानि लोगो। ए, बाबुनि लोगो। औ मादै। ओमफ्राय मादै, बर'सायालाय न'आव गैया नामा? ए, बाबुआथ' न'आव गैया रानि। दहाय फुङावनो ओंखारलांदोंमोन बाबुआ। माबा मा होनदोंमोनथाय? माबा खामानिनि माबा दं होनदोंमोन। इन्टारभिउ ना मा होनो? हारसिं नामा मादै? नङा नानि, हारसिं थाङाखै बाबुआ। गावनि लोगो सासे थांफादोंमोन। बै इमिया थांफादोंमोन, इमि नानिया। इमि जेरावबो नागारखाया। कर'ना बायदि सन्देरबाय थायो। आया नै आंनाबो। नानि नोंखौ जिरायनोसो थिननो बावलायलांबाय आङो। फै ना नानि, जिरायफै। जेबो नङा दे मादै। मादै, आं बर'सानो माबा लाबोदोंमोन। ए, मा लाबोदोंमोन नानि? मादै, बेखौनो लाबोदोंमोन आङो। हा? नानि, बेखौ? औ मादै, आं नोंसिनाव अनलाजों दाउजों जानो होननानै लाबोदोंमोन। हे, गथ'आलाय मा लाबोखो बेलाय? ए, जेबो नङा दे नानि। दाथ' लाबोनायाबो लाबोखाबाय दाउखौ। माब्रै मा होनबावनोसै जानो होननानै लाबोखानायखौबो। आंनो संगोन दे मादै। नानि, बाबुखौ एसे नेबा मोजां जागौमोन नामाथाय? जोङो बर'सानो सारप्राइज होनोसै ना मादै? ना मा होनो? जोङो संनानै दोनखानोसै? जानायाथ' जायोमोन नानि। नाथाय दानाबा बे दाउखौसो सोर गोदागोन दे नानि? आंनो गोदागोन ना मादै? दे बिदिबालाय नानि। मादै, नोंसिनि ओंखाम संग्रायालाय बोरैथिंजाय? बैथिंजाय नानि। ओमफ्राय नानि, दा गस्लाया नोंना दख'ना गानस्लायग्रोआबा मैला नांगोन ना? जागोन दे मादै। दिनै जागोन नों आंनि बर'सानि खाजा। सरि, नाथाय नोंनि टाइमा सफैबाय। गुडबाय। बर'जों जुरिजों मोनलायगोननि जै। एबार जि बरिया संखानोसै आं आंनि बेबिनो। अनलाजों दाउखौथ' संनो बुंबाय मादैखौ। नाथाय आंथ' संनोनो रोङाना। दाना आं मारै संबावगोन दे अनलाजों दाउखौ? येस, आइडिया मोनबाय।
आजिखालिथ' मेरला इउटुबारफोरानो अनलाजों दाउजों सङो। बेखौनो नायै संगोन आरोना आङो। र' इउटुबावनो नायै संनि आङो। खुलुमबाय, दिनै आं संगोन अनलाजों दाउ। बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो? नोंथांमोननो आं दिनै अनलाजों दाउखौ माबोरै सङो स्टेप बाय स्टेप फारि खिन्थालांबाय थागोन। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै। दालाय माथो मोनबायबो दा आङो अनलाजों दाउ बर'सा बेबि। नोंनि थाखाय आं दिनै बिराद गोथाव संखागोन। आजिखालिलाय इउटुब थानानैलाय मानिथो टेनसन, गासिबनिबो सल्युशनखौ इउटुबावनो मोनखाजोबो माथो। ओरैबायदि संगोन ना आङो, जाब्रेयाबा गखानाय नङा नों बर'सा बेबि। इउटुब गैयामोनबादि आं दिनै माबोरै संगौमोनथाय।